अखा हाबाय थानायजों बेलाव फैयाखैथ'। हेलौ लोगोफोर गुड मर्निं बयखौबो आंनि बिदिनो गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे गोदानै बरायलायबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरोना ओमफ्राय दिनैहाय मा होनो फिसा क्लिप लानो नागिरदों आरोना मा होनो जोंहा फुख्रि फिसाखौ सारनो नागिरदों आरोना बिमाजों आंजोंहाय ओमफ्राय दै सारनो थांगासिनो बिमाया सारहैखांखाबाय आरोना बेयाव दङ ओमफ्राय बेखौ लाहैनोसै आरोना नै बिनानावजों सियार लालायनानै जिरायनानै थाहैनोसै बेयाव फुख्रियालाय खाथियावनो आरोना लोगोफोर जायफोरनिफ्राय फुंनि ओंखाम जाखांदोंल' आरोना बारा टाइम जायाखै सानसुआव संजानानै जानो सारसै आरोना एसे जा एसे मोनो ओरैनो माइआ अखा हाबाय थानायखाय एसे मोजां जाफिनबाय नङाबाथ' माइ गायफुबाय थानाय समावहाय माइआनो जायाखैमोन माइ गायफुबाय थानाय समाव माने अखायानो गैयामोन नालाय दासो मोजां जाफिनबाय नै अखा एसे हाबाय थानायखाय अखा हाबाय थानायजों बेलाव फैयाखैथ' आंबो सारगोन र' दसे थाना सारसां बुरजाखा दैयानो दोल दोल हाबनानै थाथारबाय नैयाव सेन सायो आरोना जोंहा नोंबो सारहैदो सारा सारदोब्रा नों सारनायखौ जागोन एबार दै या जानोबा रोंगौ बेयो गासिथा बेयो नहले आयो नागारसिनदो बेयो फैलाय नालाय देहाय होनहरलाय दे ओरैहाय होनहर दे गत्ति दै हाय होनहरा दा दे होनहरसिनदो बेयो हाय होनहरसिनदो होनहरबाय दा दे आरोबाव हाय दे खुलुमबाय होनहरा खुलुमबाय देलाय मा नाम नोंना दे दुनाथि ओमफ्राय बावबाय बसुमतारी दुनाथि बसुमतारीनि देलाय होनलाय खुलुमबाय मुङा दुनाथि बसुमतारी होनलानो बिनानाव आरोना बे आंनि ओइ दै सारनांसिगोन ना सारसै दै सारनोसै गोथांखौ मोनजालायबाय माबालाय लेखां मोनसे देबसि गिदिरखौ लाना फै देबसि ओरै दोननाया दोननोनो मा दोननो ना फिसा दोननोनो होमबालाय लायना फैनोसै माबानिया उखुमाव दोननाया ओइ दा खुसि जालायबाय नोङो गोथांखौनो गोथां बिदि जायो हा नोंहाय उखुमाव दोननाया खामसालियाव गोजौआव जिखुनु दोबसि लायना फैनांगौ दोबसि गैलालै केमेरायानो उनथिंबो सिगांथिंबो मोजां नंला गोदानबो लानो हाला नालाय बेजोंनो नायसाबलाबायदो लोगोफोर
एकदम अलसिया जालांथारबायलै आङो ब्लग भिडिअखौनो लाबोनो बासै दिनैसो लाबोनो सानबाय आरोना गिदिर लांसै नायाबो मोनगोन मा नै मैथा बागाना जोंना ओरैबायदि गोजौ गोजौ जानानै दङ एम्फौ जाजोब्बाय आरोना ओमफ्राय जारलासो एम्फौ जाजोब्बाय मोनसेबो जाजाथावना गैला हेलौ दायो नै ना सारसै जोंहा गोथौ जाथारबाय जि मेंबाय लोगोफोर सारै सारनानै नै दैयाबो रानबावबासो ना गैयाखौ लायो नायानो गैया आरो नायानो गैया ओमफ्राय सारनानै नायानो गैया दै गैया दैखौ सारगारजोब्बाय जों सोर गैया नै मावा दांग्रा मानै माथामल' सोर भगबान सोर गैथाराहाय हाब्रुआवलायबाबो मोनगोन ना मोनाथाय ओरैनो बेकारसो फुख्रियानो नायानो हाबा नायानो थाला दाना उसिलायखानायमोन दैयानो बेखायनो सारनो लुबैबायो एसे हरदो एवने माबेलाय बेखौ सिगिबासो बोदो जिबौफोरसो दं नामा बोखोनोसो लुगैबायो आंहा नै एसे गाहाय दोनदो बाथोन जानो मोनबानो जाबाय जि बुरजाथार खन हागौलायला नै साम' लादायखौबो लानोसै लादाय साम' लादायफोर ना गैयिखौनो जि सारबाय आं लुगैथारो आरो सारनाया एसे जानायमोनहाय नै गैयानो ये ना मावा मोनगोन खोमा नोंनानै सारदोंमोन आं ना मावा गैया खानायाव मावा नांदोंमोन आरो दे गैया नै लोगोफोर बिसिल' मोनबाय इसोर जानोसै होरलालाबायनानै थाइगिरजों जागोन थाइगिरजों गैला मावाबो गैया जाबाय हगारसै हगारदो गैला आवलायबाय थाया बाय बाय लोगोफोर नाखौनो मोनासै आरोना एसेल'नो मोनबाय लागासे
बिदिब्ला बिदाय लानोसै आरोना बाय बाय जायफोर मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांदो आरो गोदानै फैनायफोरा साबस्क्राइब खालामना होलांदो नामा होनो बाय बाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो